थांसै र' टाइम जाबाय सना रांखावरि सना ओइ आंनि सना दावदै जिरख'नाय अबाव थांखो ओइया अबाव थांखोलै मानसियालाय माथोबो गैया माबो गैया सना रांखावरि दावदै जिरख'नाय माइहाय ओजों फैलाय सना दावदै जिरख'नाय आंनि गाहाय माने आङो डिउटियाव थांसै दे नोङो मोजाङै थादे मोजाङै गोर्रायै टाइटयै दरजा सजा मारिना थादे सना बै गैरा बांगालफोरा माइ हानो फैसोदों मोजाङै था माने आङो सगावसो थांनो नागिरदोंमोनलै सगाव मानो मंगलसूत्र नांगौ जादोंमोनलै आंनो सोरदो थांगोन नोंलाय दा थांनाङा दे दा आंजों थांबानो जाबाय नाङा आं दानो थांनो लुबैदों आं दानो थांगोन आंहा हारसिं थांगोन आरो मंगलसूत्रआ माथो दंखायोलै आं बायना होनाया आरो नांबावगौ आरो नोंनो है नों होनाया मोजां नंथारा फसायथाराखै आङो आंहा बेलेग बायगोन मोजां नायनानै हर 1000 फैसा हर आंनो हाजारसे एसां मानि 100 होगोन दे 100 ओमफ्राय गारि भारा 50 थाखा होगोन माबायदि खेफ्रा खिरफिन मानसि नोंलाय 100नि मंगलसूत्र बाया आङो मानोथ' एसेबां दामिनि नांगौलै सना गाननो मोनबानो जाबायना नाङा आंनो खम दामिफोरखौ दसेनो खालार खारो आं एबार बायबा 1000 दामिनिसो बायखागोन फैसा गैथारा जादोंलै सना 200 लां 200 मायो नों थारमाने आंनो होआ मानो होआ 200 मानि होदोंआनो माथो सना दे जागोन दे 200आनो दे सना दे आंनि दावदै जिरख'नाय दे थारमाने नोङो आंखौ अना न' हाबानि उनावलाय आंलाय नोंनियाव मा बिदोंमोन 1000 खम दामिनि मंगलसूत्र बिनायावमोन नोङो साला होनो हायाना नोङो आंखौ अना मालायबायसिबाथ' नोंनियाव सनानिसो बिगोमोन आं बिबावाखैसो नोङो आंखौ अना आंखौ अना नोङो सना रांखावरियाबो थै देलै दे जागोन दे मानो बिदि गाबो बोरैबा मोनोलै आङो नोंखौ गाबनाय नुबा सना आंनि सना दावदै जिरख'नाय हर होमबा फैसा दानो हर र'लै र' आंनि दावदै जिरख'नाय सना लायनि र' दा आंजों गैया फैसाया आं लायनि दे थाथ' दे थांस'ना नाखायलाय आंबो थांसैयानो मंगलसूत्र बायनो आगोलनि एक्स हिन्जावा एसेबांबो अख्रा नङामोनलै रख'रा आरो साननैसोनि उनाव सनानिबो दानो होनांगोन र' सनानि सना सनानि लो सनानि आसान सनानि नाकसान्दि गासैखौबो दाजोबनो होगोन आङो आंनि गोसोआ बेसेबा दिनै खुसिखा दिनैलाय मा गारियानो फैथारलाहाय मानोबा माबा फैबाबो भर्ति गोजासो फैदों माथो मानसिफोरा माबा अबावबा थांसोदो खोना भर्तिथार आरो मानसिफोराबो जोंफोरो साब्रै मानि जाबायना सिटखौनो मोननाय नङा खोना जेनथेनै गंसे मोनबाबो जागौमोनलै सिथाब थांगौमोन बैनो मालाय कलेजनि सिख्लाफोरा आइसक्रिम जासोदो खोना ना मालायबा मा जादों सिख्लाफोरा माथो बायनो फैदों नोंलाय मंगलसूत्र बायनो फैदों र' आङो हौवाजों फैदों ना हारसिं फैदों नोंलाय सगाव गैया हुवाया आंनिया डिउटियाव थांदों हारसिं फैदों आङो नोंनिया हुवाया फैनो होदों नोंखौ हारसिं होयो आंनि हुवाया आंखौ जेबो बुंनो हायालै गुलामसो बियो आंनि मालाय नोंहासो हुवाखौ गुलाम खालायना लानो हादो आंनि आरो बेसेबा रागा र' जेबोखौनो बुंनो हाया महिनिफोर लानो हाया बै थाबिसफोरखौ लानो हाया अबाव मोनोथाय मोनबा लागौमोनानो आङो जानो अबाव मोनोबा आंबो मोनथियाना आंनि आरो हुवाया ओरैनो गुलामखा आंनो जेबो महिनि थाबिस नांलाया मालाय बिहासो दे होमबा सबिता दा लाखिथ'नोसै उनाव रायज्लायगोन दे दे रांखावरि दे
बा डेन्जार हिनजावलै बेफोरो औलै आब' खाथ्राखा बा हौवाया गुलामनो मालाय बिनि गुलाम जाया मा जानो दिनै जा रखमखा मानसियानो बाला औहाय अबेनि जाखोथाय मानसिया मोनथिया अबेनिबा एसेबां दादागिरि हिनजाव दादागिरियानोथ' आयौ माथो गारियानो फैला दाबो बै बेटारि गारिया थांगोन ना थाङाथाय माथो नेगासिनो दहायनिफ्रायनो जोंनिथिं बारा थांगोन ना थाङा सोंनाय नायनांगौमोनलै आब' अ नेबाय थानो बासोबाय आंबो थु सोङैनि बिबारै ना भाराफोरखौसो बांद्राय लागोनबा जानोहाय आंबो मोनथिया थु सोङैनि औ लाइमोन आब'आ थांनायखाय बेसेबा दसे मोनबाय आङो आदायाबो माथो दिनै दाबो मोनफैला आं दखानाव थांनो नागिरदोंमोन अ फैबाय र' बा दिनै दासो मोनफैदों आरो औ नोंसिनि थाखाय बै फखरि बायदोंमोनलै आङो नै थां गुदुं गुदुङै जायो थां लाइमोनालाय अबाव गैया मालाय थांबाय मायो लाइमोना थांबाय नाथाय मानो फैफिनगोन ना फैफिनलानो माला फैफिनगोन फैथ'लानो आदा मायो फैथ'ला ओहो फैथ'लानो आदा बेसेबा हासिसिम मोनदों आदा आंबो लाइमोन आब'आ थांनायखाय नोङो मोजाङै सोंनो हायामोन माला फैगोन होननानै बुंबायानो माथो फैथ'ला होननानै न'आवबो मालाय बिफाया बिमा गदाय लाबोबायनो मा औ आदा मालाय बियो न'आव थानोबो हानायनो एबारो न'आव थायाबाबो बिबार लानायाव थासिगोनो दा फैथ'लानो मालाय बिफाखौदो बिमा गदायखौनो बोदला लागोननो मालाय मायो बिसोरनि बिफाखौ गियोलै आङो बियो थानो हागोन ना न'आव होखारहरनायखौनो लाखिबावगोन ना बिफाया मिन्थिलायहाय आंबो मादैया थांनो होनाय आरो थांनो होआखैमोन मादैया आरो थांबाबो न'आव थांनाङा बिबार लानायाव था बुंदों आरो जिमानबाबो गियोना बिसोरनि बिफाया आरो डेन्जारखा औ नंगौथ' आं दा फन खालायनानै खिन्थाहरगोन र' जोंहानावनो थानांगौ मानो थांनांगौ देनाय बियो औ मालाय थानो बाबाय खोना जोंहानियाव दे थांथो दे थांनो लुबैदों खोना मालाय आदा आं दखानाव थांना फैनि र' दे थां लाइमोन आंलाय दा बोरै थानांगौ नोंनि अनगा थानो हागोन ना आङो बेसेबा दरसिसि हास्रिसि मोनखागोन माथो लाइमोन नोङो फैफिनलै नोंनि अनगा थानो हानाय नङा आङो र' नङाबा फनखौनो खालायनि र' खेबसे माथो फनखौनो रिसिभ खालायाखै मालाय बिजि खोना दायो हरसिगोन दे दिनै गामियाव फैनो मोननायखाय बेसेबा मोजां मोनदों आङो बेसेबा गोसोखांहरो आङो गामिखौ न'खौ नोंसोरखौ न'खौथ' बेसेबा गोसोखांहरखायो आंनि थाग्रा रुमखौथ' सानफ्रोमबो उन्दुबानो गोसोखांहरो आङो जायबाबो गोसोखांहरखागोन दिनै आब' ओमफ्राय आंनि फाफ्लि थाख्ला बिफानि हिनजाव गदायखौ नुदोंना नुवाखै नोंसोरो गैया आब' नुवाखै जोंफोर नायनोबो थांखायाखै आरो मालाय ओंखाराबो ना न' सिङावनो थाबाय थायो गामिनि मानसिफोराबोथ' जोंफोरखौसो गाज्रि सानो खोना सिखाव मायबा मायबि होननानै मोनथिला आरो आब' दा गामिनि मानसिफोराबा मा सानो जोंफोरनि सिगाङाव खिन्थु रावबो जेबो बुङा दा गामिनि मानसिफोरा सानो आरो नोंसोरखौसो गारलांदों होननानै बेनिखायनो आरो हिनजाव गदाय लाबाबो जेबो बुङा आरो हिनजाव गोदोरा थांबायबालाय लाबोनो हागोन दे बिदिसो बुङो माथो मानसिफोरा अ मानसिफोरा जोंफोरनि आसोल काहिनिखौ रावबो मोनथिनायानो थाङा नोंसोरनि अनगा मानसिफोरा आरो जेबो मोनथिया हौवानो जोंफोरखौसो गाज्रि सानो खोना आरो औ माथो बुंबावनो आब' थ' जोंहा साहा फुदुंहैनि दानो साहा लोंनोसै अ रनाय टाइमखौनो नायाखै दिनै नायनि र' खैथा जाखो आयु अनजालुनि 10ता मिस कल माथो खोनानोनो थायाखै आङो आयु मबाइलानो साइलेन्ट जाना दङ ए फन खालायहरनाय खेबसे आब' र' खालायनि र' हेलौ नोंखौ एसेबां फन खालायदों आङो मानो रिसिभ खालायाखैमोन लाइमोन माबा अनजालु खोनायाखैमोन आङो मबाइलानो साइलेन्ट जाना दङमोन अ खैथासोआव मोनहैनाय नोंसोरलाय 3तासोआव मोनफैदो जोंफोरो अ ओमफ्राय दालाय माथो खालायदों ओरैनो दंथ'यो र' दा माबा साहा गांदो र' जोंफोरो साहा फुदुंनो थांनि ओमफ्राय नोङो खामानिनिफ्राय फैबाय माथो खालायदों आरो सनाथि आगैया मा खालायदों आरो आइयालाय फैबाय दे आङो खामानिनिफ्राय आरो बिसोरो दङ ओरैनो जिरायनानै दंथ'यो आरो नोङो दङ दे आरो आंबो ओरैनो बेसेबा दरसिसि हास्रिसि मोनखादों आङो नों गैयाना अ नंगौ नामा आंबो गोसोखांहरदों नोंसोरखौ ओमफ्राय मालाथो फैगोन
अनजालु आं दा थांथ'वा दे साननैसो थाबावगोन मानो फै थाबैनो नों गैयाबा बोरैबा मोनोलै दा दे थांगोन दे साननैसो थाना थांगोन दे दे होनबा दा दोनथ'नि दे जोङो साहा फुदुंनो थांनि र' दे ओइ बिबारि आगै माथो लाइमोनसो माला फैनाय दिनै फैदों आङो लद्रा ओरैनो मोजाङै दङबा औ दङ दे ओमफ्राय बिबारि गाबोनो माइ हागोन जागोन दे गल्ला आदा गाबोन थांगोन दे दे गाबोननो दे फुङावनो थां दे जागोन दे फै गल्ला जिरायफै जिरायथ'ला दे थांसै आङो गाबोन फुङावनो थांबानो जाबाय दे थाथ'लायदो गासिबो थांसै आङो दे थां